खुलुमबाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम दा जोंनि नैबे दिनैनि जमदुवार ब्लक बिपिएफ कमिटिनि जे प्रेस मिट होफिननायनि कारना जाहैबाय थांनाय 17 तारिखआव बे मासनि 17 तारिखआव माकटाइगाव प्राइमारि हिसाबै इउपिपिएलनि रेवरेवा गोदानै फैनाय रेवरेवा बिथाङा जे जयनिं प्रग्राम हाबाफारि लादोंमोन दा बिथांनि माखासे खोथाफोरखौ लानानै जोङो मोनसे रिप्लाइ होफिननो नागिरदों आरो क्लियारिफिकेसनखौ जों होफिननो नागिरदों दा उद्देश्यआ जाहैबाय जोंहा रेवरेवा नार्जिहारि बिथाङा ओरैबायदि बुंदों जे माकटाइगाव प्राइमारिनि सिङाव थानाय जे इउपिपिएल सापर्टारफोरखौ लानानै बिथाङा जयनिं हाबाफारियाव बिथाङा ओरैबायदि प्रेस मिटआव होदों जे बे प्रेस मिटआव होनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो जोङो प्रेक्टिकेलि जोङो बिथांनि जेखिनि 17 बोसोराव मावबोदों जोंहा बेनिबो मोनसे माने एक्सपिरियेन्सआ दङ आरो जोङो नुनाय हिसाबै जोंनि एखे पार्टी हिसाबै जोङो बिथांखौ बुंनो हायो दा बिथाङा ओइदिनखालि ओरैबायदि माने मोनसे प्रेस मिटआव होदों जे आङो थांनाय 17 बोसोराव बिपिएफनि जानानै इलेक्सन गेलेदोंमोन आरो बे इलेक्सन गेलेनायाव आङो थांनाय इलेक्सनावबो जे आङो माने 18,500 बा 18,500 भटार्सखौ लानानै आङो देरहादोंमोन दा बिनि गेजेराव इउपिपिएल हिसाबै 11,000 बिथां जिरन बसुमतारिया मोन्दों होननानै बिथाङा उदाहरन होदों आरो गाव 18,500 भटार्स भट मोननानै बिथाङा देरहादों नंगौ बिथाङा देरहादों नाथाय बे देरहानायाव बिथाङा सोरनि भटार्सजों देरहाया बिथाङा इउपिपिएल जानानै गेलेदोंमोन ना कंग्रेस जानानै गेलेदोंमोन ना बिजेपि जानानै गेलेदोंमोन आं बिथांनियाव सोंथि सोङो कारन बिथाङा बे समाव बिपिएफनि जानानै सासे गोख्रों केन्डिडेटमोन दा बिथाङा बिपिएफ हिसाबै 18,500 भट मोननानै बिथाङा देरहादों जों बिथांखौ मानिदों दा बिथाङा सिन्था खालामनो गोनां जे बिथाङा जे 18,500 भट मोनदों भट मोननानै गेलेदों बे भटार्सफोरा सोरमोन अरिजिनेलि बे बिपिएफनिमोन ना बिजेपिनिमोन ना इउपिपिएलनिमोन बिथाङा सोरनि जानानै भट गेलेयामोन बे समावथ' बिथाङा कुनु इउपिपिएलनि जानानै गेलेयाखै कुनु बिजेपिनि जानानै गेलेयाखै बिथाङा बिपिएफनि जानानै बिथाङा 18,500 भट मोननानै बिथाङा देरहादों बिथांखौ जों देरहाहोदों जमदुवार बासि हिसाबै बिपिएफ कर्मीफ्रा बिथांनि थाखाय हार्ड एन्ड सल्ट खालामनायनि गेजेरजों बिथांखौ देरहाहोदों आरो बिथांखौ जोङो सासे गोग्गो मावथि हिसाबै गोग्गो माने इएम खालामनानै जोङो जोंनि जमदुवार ओनसोलाव मोनसे गिदिरथार माने डेभेलपमेन्टखौ लाबोनो हागोन बा बिथांनि दारै जोङो मावगोन बेखौ जोंहा सिन्ताधारा दङमोन आरो बिथांनि सायाव जों फोथायनाय दङमोन नाथाय मा खालामबाय बिथाङा जों साफ्रोमबो सारा बिटिसिनि रायजो राजाफ्रा बिथांनि आखलखौ नुबाय जे बिथाङा माने बिपिएफनि गोबां भट लानानै देरहानानै मा खालामबाय राथि बिथाङा खारलांबाय बिथाङा मा खालामबाय जोंनि जमदुवार बासिखौ सिन्ताधारा खालामाखै जे जमदुवार हिसाबै बिथांखौसो जोंनि बिपिएफनि कर्मीफ्रा एसेबां माने गोसो मोदोम जिउ होनानै देरहाहोबाय दा बिथाङा एसेबो सानाखिसै एसेबो अननाय फैयाखिसै जे बिथाङा सोरनि भटखौ लानानै देरहाखो आरो बिथांखौ सोर देरहाहरखो दा बिथाङा गासैखौबो थगायनानै गासैखौबो माने मोखाङाव माने हाद्रि सारबावनानै बिथाङा मा खालामबाय प्रमद बर'जों थांनानै बिथांजों लोगो जानानै बिजेपिआव बिथाङा जयनिं जाहैबाय नंगौना नङा दा बेखौ बिथाङा होदों बिनि फिननायखौ बिथाङा होदों सोरनि भट लानानै बिथाङा देरहायामोन आरो बबे पार्टियाव खारलांनानै दा बबेयाव बिथाङा माने इएम जाहैया दा मानिबाय जोङो बिथाङा मोनसे माने गावनि जे समस्तिखौ डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय बिथाङा गुबुन पार्टियावनो थांबाय जोंबो उन सिगां सिन्ताधारा खालामनानै जोंबो माने जेबो सानाखिसै जे जोंनो नांगौ माने ओनसोलनि जोङो डेभेलप ओनसोलनि जौगाखांनायखौ जोङो लुबैदोंमोन दा बिथाङा 5 बोसोर जाबाय बिजेपि हिसाबै बिथाङा सासे इएमबो मोनदों इएम मोननानै बिथाङा जोङो नुबाय जोंनि जमदुवार समस्तियाव जे बिथाङा जेखिनि डेभेलपमेन्ट खालामनांगौमोन जेबो खालामाखै बिग जिर' बिथाङा उदाहरन होदों बे 5 बोसोराव जोंनि जमदुवार समस्तियाव बिथाङा मा जौगानाय खामानि मावदों बिथाङा बेखौ
रिप्लाइ होनांगौ जोंनो जमदुवार हिसाबै जों खोनासंनो लुबैयो आरो बिथाङा बुंदों जे बियो मा होनो आङो माने 17 बोसोर जे बिपिएफआव दङमोन 17 बोसोरनि गेजेराव बिपिएफनि खामानि मावनायखौ आं मोनसेबो फसायाखै अब्ला बे 17 बोसोराव बिथाङा मा मावदोंमोन आरो बिथाङा उदाहरन होबावदों उदाहरन माने बिथाङा मोनसे खेंफोरथि होदों जे बिपिएफआ 17 बोसोराव ब्रिज बानायदोंमोन बानायनायनि माने बोसोरसे बोसोरनि उनावनो बायदों आरो बबेबा लामाखौ बानायदों बे लामाया माने बानायखांनायनि उनाव मास मोनसे मोननैनि उनावनो गाज्रि जादों बिथाङा जे खोथाखौ होदों दा बिथाङा अब्ला बे समाव सोरनि इएमोन बेलाय बिपिएफनि इएमोन ना सोरनि इएमोन बेलाय सोरनि जानानै खामानि मावदों अब्लाथ' रेवरेवाया गावनि मावनायानो 2 नाम्बारमोन 17 बोसोराव बिथाङा मा खामानि मावदों बिथाङानो 2 नाम्बार मावदों जायनि थाखाय बिथाङा बे खोथाखौ बुंनो हादों आरो बिथाङा माने जोंनो उदाहरन होनो हागोन नामा जे हाग्रामानि आमोलाव 17 बोसोरनि गेजेराव जे बे गिदिर ब्रिज बानायदों मोजां लामा बानायदों बे ब्रिज माने आरसीसी ब्रिजफ्रा बहाबा बायदों नामा बे 17 बोसोरनि गेजेराव बिथाङा उदाहरन होदों दे जोङो मानिबाय दे 17 बोसोराव माने बिपिएफआ मावनाय लामा आरो दालांफ्रा बायदों आरो नोरजिया जादों होननानै अब्लाथ' गावनो 2 नाम्बारनि बियो बेखौ जोङो रायजो राजाफोरखौ जोंखौ जाम्बा बानायनो बिथाङा दा सानदों रेवरेवाया दा बेयाव बिथाङा बुंबावदों जे बे 5 बोसोरनि गेजेराव जे माने इउपिपिएल सरकारा प्रमद बर' सारा जेखिनि खामानिखौ मावदोंमोन बिथाङा गोथौयै सिन्था धारा खालामनानै मावगासिनो दं आरो बिथांनि मावनायफ्रा माने मोनसेबो गाज्रि जायाखै गासिबो माने गोबां रोखोमनि मिशन दिहुननानै बिथाङा जौगानाय खामानिखौ मावगासिनो दं होननानै दा बिथाङा उदाहरन होदोंसाय बिथांनि खामानि मावनाया बबेयाव मोजां जादों दा जुदि बिथाङा जुदि एसेबां माने क्लिन जुदि खोथाखौ बुंनो हादोंब्ला थांनाय बाराव बिथाङा बबे माने सोरजों इएमनिफ्राय बोख्लाय जाखो बिथाङा जे इएममोन जे प्रमद बर' सरकारनि सासे आगदा आखाइ बिथाङा इएममोन लासिंसिं बबे खामानियाव मा खामानिनि थाखाय मा दायनि थाखाय बिथाङा इएमनिफ्राय बोख्लाय जाखो बिथाङा बेखौ साननो गोनां आरो बोख्लायजाखांनायनि उनाव मा जाहैबाय बिथाङा थाङै थुङै माने मा होनो बिजेपिखौ गारनानै दा बहा फैखो इउपिपिएलआव नंगौना नङा रायजो राजाफोर इउपिपिएलआव फैनानै दा बियो माने मा खालामदों माने गावखौ एखेबारे गुड बय साजायनो थाखाय माने सासे एकदम निट एन्ड क्लिन लिडार साजायनो थाखाय बिथाङा मा खालामदों दा जायगा हाबनानै जयनिं हाबाफारि लागासिनो दं आरो दा थिग बेबादिनो थांनाय 17 तारिखआव बे दाननिनो 17 तारिखआव बिथाङा मागथाइगाव प्राइमारि हिसाबै जयनिं हाबाफारियाव फैदों आरो बिथाङा बुंदों जे 100निफ्राय बारा 120 जन जयनिं लाफैदों जोंनाव गुबुन दोलो हान्जानिफ्राय फैदों होननानै दा बेयाव आं खन्दन खालामगोन जोंनि जमदुवार ब्लकनि जानानै जमदुवार ब्लकनि मा होनो लेङाइ आफादगिरि जानानै आं बुंगोन जे मागथाइगाव प्राइमारियाव इउपिपिएलआव जयनिं जानायाव जोंनि जायफ्रानाखि बिपिएफनि थाखानाय अरिजिनाल बिपिएफनि मानसिफ्रा बेयाव रावबो जयनिं जाफैयाखै सासेबो गैया माने बिपिएफनिफ्राय जयनिं जायाखै जों बेखौ स्पष्ट नुनो मोन्दों दा जाय हक बेयाव जयनिं जानायफ्रा माखासे गुबुन हान्जानिफ्राय फैनाय आरो माखासेफ्राथ' माने इउपिपिएलनि मानसिखा जोंनि नोजोराव दंखायो आरो बिथाङा बुंबावदों माने जे मा होनो दा बिथाङा जेसेबांखि जेखि बुङा मानो दा बिथाङा माने जमदुवार हिसाबै बिथाङा जायगायानो गैया दा बिथाङा थाङै थुङै जमदुवार हिसाबै जमदुवाराव बिथाङा जुदि बेबायदि गिदिंबाय थायोबा गेलेबाय थायोब्ला बिथाङा थाङै थुङै माने मा जाहैगोन होसोजानायनि हाबाफारियावसो फैगोन खारन जमदुवारबासिया जमदुवारनि बिपिएफ रायजो राजा बिथाङा जों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा रेवा होनोब्लानो दा मुगैनाय फैसै खारन बिथांनि थाखाय माने जायगा गैया बिथांनि थाखाय खुनु स्थायी पार्टी गैया जोङो बिथांखौ गान्दुला राजाजोंसो रुजुगोन दा गान्दुला राजाया जेरैनाखि बैयाव बाहां नंगौना नङा मोनसे जायगायाव बिथां माने गान्दुलाफ्रा स्थायी बानानै थानो हाया थिग बेबादिनो मोख्राफोराबो माने ओरै बारस्लायलाय बिफांनि दालायानो थोआ मोख्राफोरनो थाङै थुङै बबेबा समाव बबेबा गोरान दालायाव बारनांगोन नुवा नुसुमा जलदब बायनानै गोग्लैगोन थिग बेबादिनो रेवरेवा बिथाङाबो सानसे समाव गावनो गाव आपडेट माने जलदब गोग्लैनानै सिरि थानांगोन
दा बिनिखायनो जों खावलायगोन जोङो जमदुवार बासि रायजो राजा बिथांमोना रेव रेवानि खोथायाव रावबो गोजावनो नाङा आरो रेव रेवानि खोथाखौ लानानै रावबो इउपिपिएलनो भट होनो नाङा आं बेखौनो खावलायगोन आरोखि जोंनि जमदुवार बासि हिसाबै बा जोंनि बिटिआर बासि हिसाबै खुनु जोंनि रायजो राजाफ्रा भट होनो नाङा होननानै आङो बे खावलायगोन नोंथांमोनखौ आखाइ खबजोबनानै